नै बोरमा फिसाया बिराद मोजां एकदम ब्लेक कालार आरो पुरा कमप्लिट ब्लेक कालार नै अन्थाव बाथाव माथाम आरो नै गासै माथाम बिराद मोजांहाय कालारा दहाय ज' थाथारदोंमोन मानै दे बामदो दे बामदो दे बामदो हाया बामनो नै आं बायदिसो बामनांगौ बिराद किउट नै किउट बोरमा फिसा ओइ मा ओरै फैलाय ओइ बैयावबो दंबावो आरोना दे थादो दे नोंनि लोगोजों थादो दे नै मानै थाबायबानो थाबायफायो आरोना बोरमाया नै बिमाया बहा थांखोथाय ओमफ्राय नै बेयावबो किउट दङ आरोना नै दुब्लि बारियाव फैबा मा नुयो आयु जि खारबाय जि थाबायबाय नै आयु खिगासिनो ओइ दे गोरलैसो आरोना बियो नै बे गोरलैसो बा गोमोन नंथारालै बियो एरायगासिनो आंखौ बामसै लोगोफोर नै बियो किउटथार आरोना बिराद मोजां मानै बिमा बायदि आरोना बिमायाबो बेनो कालाराहाय नोंखौ भिडिअ लाबाय आं ओइ थांदो फिसाजोआबो बामबाय नै हिलि भिडिअ हमनाङा बेखौ भिडिअ हमा इदि संखायो इखौ आइ मामि होनदों खम उनाव होनदोंब्रा 100 थाखानि अमानो हनै फिसाला खिथादों जारलासो जेबो बिमार गैयाब्रा जाबाय दोनहैदो बा किउटलै लांदो जाओ मामी के पास जाओ इधर मामी इधर जाओ लांदो